जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'खालि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया जोंनि बिजनी ओनसोलनि एसे साहा बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव जानो थांगासिनो दङ। बे जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय जोङो थांनाय मार्च दाननि 2 अक्ट'खालि दुलाराय बिजनी ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजा थुनलाइ सिबियारि बयखौबो लानानै जोङो मोनसे गोख्रों बानजाय आफाद दादों। बे बानजाय आफादाव गासै 24 दालाय आफाद दङ आरो बे 24 दालाय आफादखौ बयखौबो लोगो लानानै जयै जोङो प्राय गासै 1000सो सोद्रोमाजों मोनसे गोख्रों जोङो दा बानजाय आफाद दादों। दा बे हिसाबै जोङो जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालि जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा दिनैसिम खालामै दिनैहाय पेन्डेल लुगासिनो दङ। पेन्डेल लुनाया दिनैहाय सानथाम जाबाय आरो बिदिनो डेलिगेट हाउस, एक्जिबिसन आरो बिदिनो मार्केट सेट, एक्सप' जों गासिबो थाजोबगोन आरो बियो बारा गोजान डिस्टेन्सआव नङा, गासिबो खाथि डिस्टेन्सआव जागोन। जों मिजिंथिदों जाय बिथांमोना कनफारेन्सआव फैगोन, बे जथुम्मायाव फैगोन, बिथांमोना हालाय हाफाजारि नङा। जों मेइन जिथु पेन्डेल एबा जथुमसालि, बे जथुमसालिनिफ्राय बारा गोजानाव नङा, पार्किं माखासेफ्रा खाथियावनो जागोन। जों मिजिंथिदों गुबुन जायगायाव जेरैबायदि जथुम्मासालियाव नायनो फैनाय, बाहागो लानो फैनाय बिथांमोना गोजान जायगायाव पार्किं खालामनानै गोजान जायगा थाबायनाङो। नाथाय जोंनि बिजनीयाव बे थेंफाख्रि फोथाराव, बिजनी एसे साहा बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव बे जानो गोनां बे जथुम्मायाव फैयोब्ला बे खस्थ' एबा बेबायदि आख' फाख'खौ मोननाय नङा। आं मिजिंथिदों जे दुलाराय जोंनि बर' माहारिनि जे बे माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद माहारिनि मोनसे सिनस्रि, जे बे आफादाव बे आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव बयबो लोब फैगोन आरो बिनिफ्राय जों हानायमानि बाहाय जानाय लोंनाय थानाय गासिबो खाबुखौ जों जेरै हागौ एरैहाय प्रभाइड खालामनो एबा जोङो जगार खालामनो जों नाजागासिनो दङ। जों मिजिंथिदों जों जाफुंगोन। बेवहाय रायजो राजा आरो बिनिफ्राय गासिबो बानजाय आफादनि गासिबो दालाय आफादफ्रा गोख्रों मदद होगोन। बेखायनो आं मिजिंथिदों जे गुबुन दुलाराय बर' माहारि जाय जेरावखि थाया मानो बेवहाय जुदि सौफैयोब्ला बिथांमोना जेबो आख' फाख' जानाय नङा आं मिजिंथिदों। बेनिखायनो जोंनि पेन्डेल लुनाया प्राय 2/3 जोंहा प्राय कमप्लिटआनो जानोसै। डेलिगेट हाउसआव बिदिनो जानोसै। जों वाटार साप्लाइआबो खाथियावनो मोजाङै दंखायो। वाटार साप्लाइआबो जेबो आख' फाख' जानाय नङा। आं मिजिंथिदों आरो बुंनो लुबैदों जे जोंनि बे जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालि जि जथुम्मा, बे थेंफाख्रि फोथाराव जा हिस्ट्रिक मोनसे लेजेन्डारि माबा दङ जोंहा थेंफाख्रि, तहसिलदार थेंफाख्रि। बे थेंफाख्रि फोथाराव जानो थांनायाव बे लेजेन्डारि थेंफाख्रि बिथांनिबो जों बोर मोनगोन जों मिजिंथिदों। आरो बे हिसाबैनो बे बोरजों जोङो बे बर' माहारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालि जथुम्माखौ जोङो मोजाङै खुंनो हागोन बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो दुलाराय बर' माहारिया जाय जेरावखि थाया, जे खान्थिजों बेसिम सौफैनायनि राहा दङ, बिथांमोना बाहागो लाफैगोन। जों मिजिंथिदों नेपालनि बर'फोर फैगोन, थिग बेबायदिनो त्रिपुरानिफ्राय फैगोन, बिदिनो भुटाननिफ्राय फैगोन आरो बिनि अनगायैबो आसामनि बाहेरायाव थानाय सोनाब बंग, लोगोसे दिल्ली आरो बेनिफ्राय मुम्बाइ, बेबायदि जे मोनसे जिल्ला आफादफोर दङ, बे जिल्ला आफादनिफ्राय सौफैगोन। दा बे हिसाबै थानाय जानाय लोंनाय जेबो आख' फाख' जानाय नङा। आरो बेनिफ्राय जोङो प्रग्रामाव जोङो होदों जे स्टुडेन्टसफोरनि मोनसे सेमिनार लादों। बियो फैगौ जायफोर स्टुडेन्टफ्रा कम्पिटिटिभ एग्जाम एपियार जागोन, बिथांमोननि थाखाय मटिभेसन होनाय, बिथांमोननो गाइड होनाय, बिनि थाखाय सेमिनार जागोन। बेवहाय IAS अफिसार, IPS अफिसार, साइन्टिस्ट बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों, बे प्रग्रामाव सोदों। बेनिखायनो आं मिजिंथिदों
जे बे फैगौ बर' थुनलाइ आफादनि जि 65थि बोसोरसेनि जथुम्मानि जि बानजाय आफाद बे बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आं बेखिनिखौ फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। आरो गेवलां मेला जोंहा माबायाव जाहैगोन 11 जानुवारि खालि जे जों बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो हांख्रायदों, बर' थुनलाइ आफादा हांख्रायदों। दा बेनिखायनो जों मिजिंथिदों बे गेवलां मेलाव बा खमावबो जोङो मा होनो 50,000सो 50,000निफ्राय 1 लाख बेखिनि सुबुं थुबुरमा जानो हागौ एबा जागोन बेखिनिखौ जों बुंनो हायो। बे जाहैबाय डेलिगेट हल काम केम्प। डेलिगेट हलाव फैगौ कनफारेन्सनि डेलिगेट्सफ्रा आरो मा होनो मिरु आफादा बेवहाय कनफारेन्सनि गुबै आयदाफोरखौ सावरायगोन। आरो बेनिफ्राय हलनि सेर माबा दङ, मा होनो केम्प दङ। बे केम्पआवनो मा होनो जों मिथिनाय बायदियै 2000 डेलिगेट्स बिथांमोना थानो हागोन। बेनि थाखायबो जोङो माने साखाफारा जों खालामखाबाय आरो बेनि थाखाय केम्पखौ लुनाय जादों। जे एक्जिबिसनाव जोङो गाहायै गुबुन आयदा माने साबजेक्ट माने आयदाफोर डिपार्टमेन्टफोर गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टफोर बेवहाय बिथांमोननि हाबाफारि प्रजेक्ट बेफोरखौ डेमनस्ट्रेसन होनाय, बेफोरखौ बेवहाय दिन्थिफुंसालि हिसाबै जोङो लानाय जादों। बिनि अनगायैबो बे दिन्थिफुंसालियाव गोबां माने बेबायदिनो आबादारि जेरैहाय पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारी बेवहाय मोनसे गुवार जायगा लानानै जे बिथांनि जि गोलाव मोनसे एक्सपिरियेन्स, जाय एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा पद्मश्री बान्थाखौ मोनदों, जे बे हाबाफारिखौ मोनसे प्रजेक्ट हिसाबै बेवहाय डेमनस्ट्रेसन होनो बिथाङा लादों। थिग बेबायदिनो आरोबाव दंबावो। बिनि अनगायैबो बर' आइजोफोरनि एबा बर'नि ट्रेडिसनेल जानाय लोंनाय थानाय बेफोरनि सोमोन्दै बेवहाय दिन्थिफुंनायबो जागोन मोनसे जागोन। आरो बर' आइजोफ्रा गाहायै बुंनो थाङोब्ला बर' आइजोफोरनि गाननाय जोमनाय, दानाय लुनाय बेफोरबो डेमनस्ट्रेसन बेवहाय होगोन। आरो बेखौ हेफाजाबै बेवहाय सेलबो जागोन, बेखौ लानाय जादों।